हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों। बेनो जाबाय pHED आव साख्रि ओंखारबाय। भेकेन्सिया गासै दङ 111 आरो हिनजावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बैसोआ जोंनि एसटिफ्रा 18 निफ्राय 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइआ अनलाइन जागोन। दा लोगोफोर जोबोर मोजां खबरा बेनो बेयाव डाइरेक्ट सेलेक्सन जागोन, एग्जाम जाया, इन्टारभिउ जाया, डाइरेक्ट सेलेक्सन जागोन। दा बे फरायनायनि पारसेन्टखौ लागोन नोंथांमोना डाइरेक्ट सेलेक्सन जागोन। बेनिफ्राय आसा खालामो चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। बेनिफ्राय लोगोफोर 1 लाख साख्रि होगासिनो नालाय दा बेनि गासैबो अफिसियेल नटिफिकेसना लासैनो फैगासिनो दङ। नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थानो मोनसिगोन। दा नायनोसै बे फरायनाया बेसेबां जानांगौ आरो लोगोसे भेकेन्सिया बेसेबां दङ गासैखौबो नोंथांमोनाथ' नुखाजोब्बाय 111 बेनिफ्राय दानिया फरायनाया बेसेबां नांगौ बेनि इम्परटेन्ट। दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर। दा बेनिफ्राय बेयाव एसटि पस्टआ निल दङ नाथाय बेयाव आनरिजार्भआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जेबो नङा। नाथाय मा होनबावनो बेयाव एसटिफ्रा गैया आरोना पस्टआ निल जाना दङ। दा बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव जे बे पस्टआ 111 दङ बे जाबाय pHE निफ्राय पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव फैदों। दा बेनिफ्राय स्केल फिखौ नायनोसै 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 सिम जागोन। बेनिफ्राय ग्रेड फिया जोबोर बुरजा 8,700 पार मान्थ मोनगोन। लोगोफोर बे जाबाय बैसोआ दानिया 18 निफ्राय जोंनि एसटिफ्रा 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय क्वालिफिकेसन लोगोफोर नायदो क्वालिफिकेसना बेयाव एप्लाइ खालामबा मा नांगौनो बेनो जाबाय 3 इयार्स डिप्ल'मा नोंथांमोना कर्स खालामनाय जानांगोन सिभिल इन्जिनियारिंआव अब्ला नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय केन्डिडेटआ आसामनि जाथारनांगोन, पिआरसि थानांगोन। जुदि पिआरसि गैयाबा नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थाथारनांगोन। दा बेखौ आं सिगांनि भिडिअफ्राव बुंबाय थाखादोंमोन जे आसाम स्टेटआव साख्रि एप्लाइ खालामनोबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांथारगौ, बे गैयाबा रिजेक्ट जायो। दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ मोजाङै प्रडिउस खालामना लादो। बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव दानिया पार्सेन्टखौ मारै नायगोननो। दा पार्सेन्टआ नोंथांमोननि मेट्रिकनिखौ नायगोन बेनिफ्राय डिप्ल'माखौ नायगोन। दा लोगोफोर पार्सेन्टखौ नायनानै डाइरेक्ट नोंथांमोनखौ सेलेक्सन खालामगोन जेबो एग्जाम जाया नोंथांमोना डाइरेक्ट एपइन्टमेन्ट मोननाय जासिगोन। जोबोर मोजां खबर। दा बेनिफ्राय जोंनि एसटिफ्रा पस्टआ निल बेसो दुखुनि बाथ्रा लोगोफोर मानो फैयासै एसटिफ्रा। दा जोबोर गाज्रि खबरा बेनो एसटिफ्रा पस्टआ बिराद खम मानोना निलखा बेयाव। नाथाय लोगोफोर बे असिआव नोंथांमोना एप्लाइआव थांगोन आरो नोंथांमोना माने बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। जास्ट नोंथांमोना डिप्ल'मा दंबा एप्लाइखौ खालामनो जायफोरा इन्जिनियारिं खालामनाय दङ। दा बेनि जबा पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं जागोन लोगोफोर। दा बेनि पस्टआ 111 दङ। थ' लोगोफोर एप्लाइ खालामनायनि डेटआ लास्ट डेटआ 7 आगस्ट। दा लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो दङ नोंथांमोना डिप्ल'मा दङबा एप्लाइखौ खालामनो हासिगोन। दा लोगोफोर आसामाव 1 लाख साख्रि होगासिनो दङ नालाय दा बेनिनो गासैबो पस्टआ लासै लासै फैजोबसिगोन। बेनिफ्राय हेल्थ डिपार्टमेन्टआव ओंखारगासिनो दङ। आं नोंथांमोननो नेक्स्टआव भिडिअ खालामसै जेराव 10 पास जानायनिफ्रायनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन अनलाइन। दा लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टनि आपडेटखौ आं नेक्स्ट भिडिअ होगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनो दाबाव आसा खालामो। दानिया लाइक खालाम, कमेन्ट खालाम, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबखौ खालामना लादो।